बयबो बुङो रावबो रावनिबो थाखाय थैया होनना नाथाय मिथिगौना मानसिया थैया जानो हागौ गोर्बोआ खनले खनले थैनाङो बिनि थांखांनाय उनाव आं थांनाथ' दं नाथाय गासै गोर्बो बिखायाव माबा गैया लांदां लांदां मोन्दांथिफोरा दावराव खालामो सुखुवा बुखुवा खालामो मोखाङा मिनिफ्लानाय मेगना नोंखौनो नायदों गोसो गैयाब्लाबो उनफिनना फैनांदों आं नोंखौ लोगो हमहैग्रा दैसा सेरनिफ्राय जेन' आं मोजां मोनसिननाय गांसे सल'मानि गांनैसो बिलाइया फरायनो आद्रा ना फरायनाय जाखो ना बुजिजोबनो हाखो बिब्दिनो खाफाल आरो आखाइनि रेगायाव सोरखौबा सोरनिबा थाखाय लिरनाय गैयाब्ला लामा ससेयाव आलाय सिलाय गावस्रानाङो बेयो बेसेबां सैथो बेखौ आंहाबो उदिस गैया खालि आं बेखौल' मिथिगौ सोरखौबा गारना थाङोब्ला लोगोआव बियो बिनि खावसे बाहागोखौ बोखावना लाना थाङो आरो थालांनाय खावसे बाहागोआ सोखाजायै केन्सार बेराम बादि जिउआ बेबादिनो सोलिगासिनो थायो थेरापिफोरनि गेजेरजों जेरै गावनो गावखौ बुरखायख' हायाब्ला थैनि मोदै फसरनाय मोदैयाबो बोहैखायाब्ला अन्थाइ खागोन बेफोरखौ हमथा हमथा बिखाया सायोब्ला खोमसि खथायाव सोदोब गैयै होसिख्रावनाय बिनि अनगा मा गैया गासैबो दं नाथाय बेफोर गासैबोआव आं गावखौ नागिरना मोना मानसिफोरा बुङो थांनानै था थांनायखौ हमथानो हाया थांनायखौ थांनो हो गारदो मुभ अन जादो बावगारदो नाथाय सोर बुजिगोन गोर्बोआव हाबनाय सुब्रें सुवारि एरख'नो नाजाब्लाबो एरख' जाया